रायजो राजानि जिखिनि अनसायनाय बे रायजो राजानि अनसायनाया जोंहा जोबोद मोजां आरो जेरैबायदिहाय जोंहा गासै माने बिटिआर ओनसोलाव जोङो मोन 22टा माने गुबुन गुबुन हारि हारिसा दोङो गुबुन गुबुन हारि हारिसा दोङो थिग बायदिनो जोंनि 25 नं बागानपारा बियाबावबो जोंहा मोन 14टा जोंहा बेवहाय गुबुन गुबुन हारि हारिसा दोङो आरो बे गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि जिखिनि बाहागो लानाय जिखिनि माने जोंनि बिबानगिरिफोर जिखिनि जोंनि मावथिफोर बे मावथिफोर आरो बिबानगिरिफोरा जोंनि जि हानजा जि इउपिपिएल दोलो बे इउपिपिएल दोलोआव माने बिबान लानानै थांनाय समनिफ्रायनो खामानि मावबोबाय थादों आरो बेवहाय खामानि मावनाय बिबानगिरिफोरनि जिखिनि अनजिमा खामानि मावनाय बेवहाय मावथिफोरनि जिखिनि अनजिमा आरो इउपिपिएलखौ मोजां मोननाय इउपिपिएलनि जि मददगिरिनि जि अनजिमाया बेयो 14टा जिखिनि गुबुन हारि हारिसा बे गुबुन हारि हारिसानिफ्राय बेवहाय समान समान दोङो दा बेनिखायनो जोङो खालि जोङो बे मोनसेल' हारिनि अनसायनाय मोनसेल' हारिनि मोजां मोननाय जों बेखिनिखौल' जोङो मोननानै थायाखै बेवहाय गासै बिटिआरआव जेरैबायदिहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गुबुन गुबुन हारि हारिसाया जेरैबायदि इउपिपिएल दोलोखौ अनसायदों मोजां मोनदों मदद खालामदों थिग बेबायदिनो जोंनि 25 नं बागानपारा समस्तियावबो मोन 14टा माने 14टा जिखिनि माने गुबुन हारि हारिसाफोरा जोंखौ मदद खालामदों आरो बेनि थाखायनो जोङो गोबांथार जिखिनि फारागथि बे फारागथिखौ लानानै जोङो नैबे बिटिआरनि जि बिटिसिनि जि बाथि बिसायख'थि बे बाथि बिसायख'थियाव जोंहा देरहागोना जोंहा रोखा जानानै दं दा बेनो बयनिख्रुइ दुखु गोनांसिन दे जोङो सुबुंनि जिखिनि मर्यादा होननानै बुङो सुबुंनि जिखिनि मर्यादा आरो बे सुबुंनि मर्यादाखौ माने होनो रोङियानो बेयो मोनसे माने मा होननानै बुंदों दे आथिखालाव सुबुंफोरनि गुन बियो दा बे हिसाबैनो जों गासैबो खौरांखौ मोनजोबदों मैयानो दे जोंनि सासे मुंदांखा गागि माने देंखोगिरि गागि महरगिरि जुबिन गार्गआ मैयानो रुंसारि जादों आरो बै हिसाबै बिथांमोना दिनैसिमबो नोंथाङा सोंनाय बायदिहै दासिमबो गोबांथार माने बास नाथाय मानसि गैया बास गारिया माखासे मानि दोङो नाथाय मानसि गैया बिथांमोननि जिखिनि जायगा सुबुनखातासिम दावखोलांनायखौ जोङो नुदों आरो बेनो दे बेवहाय बिजेपि दोलोनि जि मोनसे साननाय हनाय जायखौ जोङो एसामिसाव सिन्ताधारा बे सिन्ताधाराया नैबे बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननि जि साननाय हनाय बियो बेरखांदों आरो बेखौ जों बुङालासिनो दिनै जोङो नैबे बे हाबाफारिनि गेजेरजों निस्सय जोङो खौरां बिजोङाव जोङो नुनो मोनगोन दे नुनो मोनगोन बायदिखौ आङो नुदों दे बिजेपिनि जिखिनि साननाय हनाय आरो जुबिन गार्गखौ बिथांमोना बेसेबां माने मान होयो जुबिन गार्गखौ बिथांमोना बेसेबां सिबियो बे मोनसे जिखिनि माने मा होननानै बुंदों जि माने नुथाय बे नुथाया दिनै माने रोखा जादों होननानै जोङो फोरमायनो हायो।